होमबा आं बाइकखौ एसे साइडआव दोननि दिनैबा हले गोदनासिम लोंखागोनलां खुगासिबानो नुहुरलायनाय दे जागोन गोदनासिम नुजालायनाय लोङो ना गन्थं गुदुंथिं फेम्फोना जाफैलायनाय लोङो ना खोमा गुदुंथिं उसिफावलायनाय लोङो लोंबानो जाबाय आरो मानो होनोबा जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ दे जाबाय बांद्राय डायलग मारिनाङा थौदो होमबालाय ओइ बाजै होलोखो न' दङ ना दङ फै सोर फैदोंथाय ए माथो नोंसो औलै बाजै होलोखो आंसो माबा अमृत बिदैया दङ ना अमृत बिदै नांगौमोन गैयाहाय मा नों दाखालिनि बाखिखौबो होलाङाखै आंनो बाजै होलोखो आंलाय बहा खारनोब्रा जायगानि मानसि आं होगोन ना दिनैथ' लोगोबो लालायना फैदों आं फैसायानो फैसा जागोन दिनैथ' नोंना गैया लोगो लाबोबाबो होनो हाया ओरैनोबा बे जौफोरजोंनो जोंफोरा जिउ दैदेनो बेयाव बाखि होबावबा जोंफोरालाय माखौ जानांगौ माखौ जौ संफिननांगौ जाखो फैसानि खोथा जिंगा दासि बाजै जौआल' दङना गैया बेखौल' बुंदो ओइ बाजै होलोखो फैसा बिफांखौनो लानानै फैदोंलै नों सिन्था खालामनाङा मिथिबाय फै न' सिङाव जिराय फै बेनिफ्राय गैला दे जौआ गैयाबाबो लाबोब्रा बबेनिफ्राय मोनो दे बेखौनो लोंग्रोदो नारजि बुदां दिनै होख्लायथारनोसै नामा नारजि बुदाङा दिनै गोथौ टेनसनाव दङलै लोंनो होलै सन्थला लोंनो हो नोंहालाय टेनसन गैया होमबा अमा राजा मा होननानै बुंबावनो सन्थला भाइ नाव गंनायाव आगान होना लानानै दा फेन्दायानो गावहां जानानै दं आंना मिथिबाय नोंखौलाय नाव गंनायावलाय सोरथो आगान होनो खोन्थानाय ब्रा डाइरेक्ट नाव गिदिराव आगान होनो हाखायामोन आरो नों आइला सन्थला आं मा होनदों नों मा बुजिदोंब्रा ओइ आसोलफोर टेनसनफोरखौ न'आवनो दोनबोथ' बेफोरखौ दालाबो लोंफुनाय जाफुनायफोराव बेलेग खोथा रायलाय नंगौथ' आरो लोंफुनाय जाफुनायफोराव टेनसननि खोथा दा रायलायलै ओरैनोबा टेनसना जोंनि जिउआव थाबाय थाखायो आंनाथ' जेरैबो जायोलै जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ रायलायनो मोननांगौ दसे बास उनावबाबो थैखानांगौ होद सोरनिबा फन फैदोंलै थिखांलाय आंनावनो फैदों सोरनिथाय र' नायनि थै बे सिख्लायालाय मानो फन हरलायखोब्रा सिख्ला औलै बे सिख्लाया दाखालिनिफ्रायनो फन हरगासिनो दं आंनो गेजेर गेजेर मेसेजबो हरबाय थायो बा नारजि बुदां थखन बायदि गन बायदि सिदा मानसियानो आजिखालि माथो जिबौ बायदि खेंग्रा खेंग्रि जाहांदोंलै थोद बिदि नङालै आं बारा रायलाया मानसियालाय फन हरबाय थायो आरो बहाथो सौग्रुलायनायमोन नोंसोरलाय माबालाय दाखालि बेंकआव थांदोंमोनलै आं एसे फैसा दोनहैनो होननानै बेवहाय आंनाव खलम गैयामोन बे सिख्लानावनो खलमखौ बिदोंमोन आङो बिनिफ्रायनो सिनायनाय नाम्बार लालाय जालायबायलै आं नाम्बारखौथ' आं लायाखै गावहानो होबाय नालाय लाबाय रायलायाखैमोनबो गावहानो हरबाय थायो माथो सम सम जेबो नङा रायलायनांगौसो जेसेबां हायो रायलायबाय था आं बायदि गाब्र' होनोलै र' नारजि बुदांखौबो रायलायनांगौलै नारजि बुदां जेबो नङा बे हाफांजोंल' रायलायबाय थागोन नामा नोङो बेलेगफोरजोंबो रायलायनांगौब्रा दान्दिसेनोल' जिउ सासेल' मानसिजों रायलायबाय थानोसै नोङो ना मा बुङो सन्थला भाइ आंना जानो लोंनो मोनबानो जायोलै बाखि जेबो मिथिथारालां थोद साला सन्थला नोंजों माबा मोनसे रायलायस्लाय आङो सैमा मासेखौनो फज'नानै सैमानोनो खोन्थाबाय थागोन आं बाथ्राफोरखौ सैमाजों रायलायो ना मावजिजों रायलायबाय थालै लोंनोसै आं रायलायदोब्रा नारजि बुदां माखौथो लामा नायबाय थाखो रायलायदो जेबो नङालै रायलाय र' होमबालाय हेलौ मानो गाबखोलै न'खराव एसे दावराव दावसि जादोंहाय नारजि बुदां बेनिखायनो दुखु मोननानै नोंखौ फन खालामदों आं बेनोथ'लै आंनाबो न'खराव जोबोद दावराव दावसि माथो बुंबावनो आरो आं जोबोद दुखुआव दं नारजि बुदां आंजों दसे रायलायनो हागोन ना र' बाहेराव थांनि आं एसे नारजि बुदांनि सिक्रेट गुलु गुलुआलाय हाबा जानायसो नामाब्रा है जियानो जाथों एसे इन्जय खालामथों दे नारजि बुदाङाबो बेसेबां हाफांनि केव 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 खोनासंबाय थागौनोब्रा बेलाय खुगायाल'सो बाराब्रा हाफाङाबो मोजाङानो दा नोंगौ मोजाङालाय मोजां बांद्राय खुगा केव केव केवखौ खोनासंनो हायाना होद मालायखौ बाथो आंनानो सानै गोजोन जाबाय साला खुगा केव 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 हिन्जाव गेदेराबो बिनो हिन्जाव उन्दैयाबो बिनो टाइट साला टेनसनसो जाफिनलायबाय आं गोसोखांनानै नै नारजि बुदाङाबो फन रायलायहैनाया नांथाहैलायबाय लोंफुनाय जाफुनायफोराव
आरोलाय सोरनि फन फैलायखोब्रा नै माथो हांग्रिमोन दिनैसो हेलौ सन्तला जोंहानि लानजाय गैयि मोख्राया नोंजों दंफायो ना लानजाय गैयि मोख्रा गैया होननानै बुंलै सन्तला दङ ना लानजाय गैयि मोख्राया न'बा न'आव फैबाथाय ना लाबोफानो खोन्थाबानो जाबाय माबालै आंथ' लानजाय गैयि मोख्राखौ नुफेराखैलै जायखिजाया लानजाय गैयि मोख्राखौ लोगो मोनबाथाय ना लाबोफानो खोन्थाबानो जाबाय फाफिया आंनि फन थिखोआखै दे जागोन आय' महाराजा हांग्रिमोनदिया मा लानजाय गैयि मोख्रा नागिरहरला बायखोब्रा होद साला आंखौनो बुंदों लानजाय गैयि मोख्रा हांग्रिमोनदियाबो नाम दोननो रोंलायथारो होमबा माबा नों फन थिखोयैखाय आंनावसो फन खालामनानै ना लांफानो खिन्थादों हांग्रिमोनदिया दरखार गोलैयाखैलै दिनैबा आंहा सेंग्रासो जाफिनदों दिनै सेंग्रा जानानैसो थागोन आङो न'खरनि बिबान सिबान जेबो मिन्थियालां दिनैबा हले साला थाब हाबा जाफ्लांना लानानै बिराद गाज्रि खालामना लाबाय आं बमब्रमोन बायदि सेंग्रायैनो थाबाय थाबा बेसेबां सिख्ला एदावनो मोनगौमोन आं दायो औलै बे सुवाद बमब्रा बहा दङथाय खोनाबायना बमब्र थफिरामा जुदि आंखौ सैया खालामोब्लाना आं नोंखौनो लाइन लानोसै नामा थोद साला सिख्ला मानसि जालायनानैनो माइसि मैथा फाग्लि थास' फाग्लिब्रा नोंना खुगाया आयु बाला गोसोनि खोथाखौ बुंबाबो बिदिसो होनजायो मानोथो मानसिफोरालाय बुंसोगारो गोसोनि खोथाखौ फोरमायनानै लानांगौ होननानै बेनिखायनो बुंबाय आंहा नोंखौ नै दाउसे देलाय आंहा दुमफाव दंखायो मिथिबाय माथो जाखो बयनावबो गार्लफ्रेन्ड थाखायो बयफ्रेन्ड थाखायो बेलाय नर्मेलसो खादा नों आंखौ गोसो थोबा दुमफावखौ गारबानो जाबाय थोद बिदि जायो नामा आं नोंखौ गोसोखौनो थोआबालाय दुमफावखौलाय बोरै गारनांगौ जाखो बेबो साननो गोनां बाथ्रा जाय बुस्थुखौ नों मोजां मोनो बेखौलाय बोरै गारनांगौ जाखो आया जिरायफाबावबायसोलै नोङो आंजों हा माथो जाखो लोगो नालाय जिरायफाबाय आंहा खामानिबो गैखाया न'आव थांनानैबो मावहैनो न'आवलाय नोंखौ जेबो होनथारा नामाब्रा दाउसे देलाय उदां थाबायबाय थाथारो नोङो आयु होना जाबाय सामफ्रामबो रायजाबाय थायो आंलाय बेनिखायनो आगदा खोमाथिं सोनानै आगसिनि खोमा गुदुंथिं हगारफिनो आं रायनायफोरखौ देनजारलै नों मानसिया नङा माथो आंहाबो दुखु दाहा दङ नाथाय आं फोरमायासै मा दुखु दङब्रा नोंहालाय बेनो आरो दुखुआ हौवा मोजां मोननो रोङिया गाज्रि हौवाजोंलाय बोरै हाबा जानांगौ जाखो सिंगोल मालाय मा जाखो मोजां हौवाफ्रा गार्लफ्रेन्ड दंखाजोबो हिनजाव दंखाजोबो बेनिखायनो आं सानो मोजां हौवाफोरखौ राननानै लानो होननानै गैया बाल्ला रावबो मानिथारा बा माथो सानैजों जरासे दाउ हांसोफोर बायदि दंलायलायथारो दुमफाव बिदि नङालै अब्लालाय माबायदिथो दुमफाव आं नोंखौनो नेबाय दंखायोमोन बेवहायनो दाउसे देलाया फैदेरनानै आंजों रायलायदों बुङा मानो दाउसे देलाय आंलाय मा बुंनांगौसै गावनि गार्लफ्रेन्ड बुंना लाबानो जाबाय थोद साला दाउसे देलाय नोंसो आंजों फैदेरनानै रायलायदों दा बेखौसो दुमफावनो खोन्थानो होदों दा आं नोंखौ नोंहा बुंना लाबानो जाबाय आंलाय मानो बुंबावनांगौ जाखोसै ओरैनोबा आंहा दुखु जानानै दङ मा दुखु जालायखो नोंहालाय माबाहाय जरा मोनैनि दुखु एसेबांथ' जरा नांथारगौबालाय पस्टार लगायना दोना मानो आंनो हौवा नांगौ बयफ्रेन्ड नांगौ होननानै बेफोर खामानिखौलाय आंलाय ओरैनो मावनो हायो हौवा नांगौ होननानै पस्टार लगायनो हायो नाथाय खोथाया बेसो दा गाज्रि हौवाफोरासो थाब नुसननानै आंखौ जरा खालामनो नागिरब्ला आंनोथ' गाज्रि हौवा नाङाहाय नांखाथारा मोजां हौवाखौसो नांगौ जेरै बमब्रं नुबायना बे मा बुङो दुमफाव देना दुमफाव रानलायना लानोसै बमब्रखौ बारा आंजों फांफुं नङालै दाउसे देलाय मोजांसो मोननांगौ दा नोंखौ आं बायदि सिख्लाया मोजां मोनदों होननानै नाङा आंनो नोंनि मोजां मोननायखौ फाग्ला
बमब्रमा जाय मानसिया नोंखौ मोजां मोनो बेखौसो लानांगौ दा आंबा नोंखौ बेसेबां मोजां मोनो दुमफावबा नोंखौ बिदि मोजां मोनो ना मोना नोंसो दुमफावखौ मोजां मोनो दा सोबाबावगोन आं नोंखौ दानो बादो बुना लाब गैया खर'आ गाज्रि जाबाय बेना थौदो थांनोसै अमानो आदार होनो थाखाय गुन्दै नागिरहैनांगौ गुन्दैखौनो नागिरनानै मोनला बिटिआरावसो लायनोसै आं गुन्दैखौनो थौ बिदिबालाय आरो दावसो देलाय एसे सोलायदो दिनै रागाजोंनो गोसो गैथारा आं नोंखौ उनाव आरोबाव बिदि बुंबावनाय खोनायोब्लाना गारखाया आं नोंखौ आयौ बाला मासे हारसिं जिउ आंनालाय बेयावनो दसे दुखु जानानै थानोसै आं दुखुआबो गोबां केटेगरि थायोब्रा जेरै थाखा फैसानि न'खरनि जब मोनैनि साख्रि मोनैनि फैसा मोनैनि हौवा मोनैनि नोंनाबा बबे मोनसेयाबा गासिबो ज' आंना हेल' बिदिबा बिराद गिदिर दुखुआवनो दङ माथो नोंलाय दङथ' रावबो बुजियासै दा आंनो खोन्था आं बुजिगोन ना नों थिरै मानसियालाय थेमा बिमानि टेनसनखौलाय मा बुजिनो एमाव नों मिन्थिया नामा दासिमबो नैबे एमाव राजा बयनिबो खर'आव गाखोग्राया जेखौबो बुजियो जेखौबो हमदांनो हायो थिग बिदिनो नोंनि दुखुखौबो आं बुजिदोंब्रा बांद्राय दुखु खालामनाङा मिथिबाय मालाबाफोर दुखु जायोब्ला आंखौ लिंहरबानो जाबाय आं नोंखौ बेरायनो लांगोन आयौ बाला नों गारि सालायनो रोङा गारि गैजा रोङा आंखौलाय बहा बेरायनो लांनो नोंलाय एमाव बेखौनो सिन्था खालामनाङाब्रा नैबे एमाव राजाया जेथिंबो जुगार खालामनो एक्सपार्ट दे होमबालाय गाबोन ओंखारदो आरो नोंनि दुखु दाहा गासैबो जेंनाफोरखौ आं सुफुंजोबगोन मिथिबाय दावसो देलाय मानसियालाय नों मोजाङानोमोन एसे नाथाय आंनिख्रुइ बैसोआव उन्दै जाबायना बेसो प्रब्लेमा उन्दै गथ'फोरजों ज' बेरायनो बालायलाङोहां जेबो नङाब्रा मा उन्दै मा गेदेर बैसोआलाय मोनसे नाम्बारसो दा गोसोफ्रा गोरोबबानो जाबायना आयौ बाला मा होननाय जादोंहाय बेना आं हिनजावफोरखौ जोबोद अननो ओंखारोलै दुखु दाहायाव थानाय नुबा मिथिबाय आरो मोनसे खोथा आं उन्दै नंला मिथिबाय आं 16 बोसोराव आगान होबाय 16 दे जागोन थांदो नों न'आव नोंखौ न'सिम दोनना फैनोसैब्रा नों दा गाबबाय थागोन ना जाम्बि थां माथां हेबाल गाबबाय थायो नामा मोदै जोबलाय लांबाय गाबै दे अब्लालाय सिखारदो न'सिम दोनना फैनोसै आं मोनासिगोन दे नों दोनहैथारोबालाय फैदो आयौ बाला गथ'आसो सिथों सिथा जालाबायबायहाय आंजों बे नारजि बुदाङा आंखौ सोबाना गालांनानै दासिमबो फन हरफिनलायाखै आरो फाफेब बेरायहैबावदोंसो गारि लालायनानै ओइ हापां नोंसानाव गुन्दै दङ ना मादो नोंसोरसो फै न' सिङाव फै जिरायलाहाय माबा नोंसानाव गुन्दै दङ ना गैया बेखौसो सोंनो फैदोंमोन अमानो आदार होनो गुन्दैखौनो नागिरना मोनाखै अखा हानायजों मानसिफोरा माइखौनो लामनो मोनाखैना सौनो मोनाखै बेनिखायनो गुन्दैनि खस्थ' जाथारदों गैयाहाय जोंनाबो गुन्दैयानो जेने थेने हारसा गामिनिफ्रायसो थिंसे लायनानै फैदों आं दहय आयै दालाय मा जाबावनांगौ जाखोसै बेलाय बमब्र'खौ थिनहर नागिरनो बहाबाफोर नागिरनानै मोनगोनदां औहाय बमब्र' नोंखौनो थिननांसिगोन बायदि मोनबाय आं बहाबाफोर नागिरनानै मोनोबा लाबोदो जागोन दे ओमफ्राय दिनैलाय मा गोसो जानानै सानैजों ज'हाय मा अमा बेदर मोनजासिगोन नामा मोनजाथ'आ एसे नेबाव हाथायफोरखौ उननानै था नारजि बुदाङालाय न'आव फैबायना फैयाखै गैया गारि लाना ओंखारलांनायानो दासिमबो फैयाखै मालाय बाइक दाब्राय खावलायना थांदों साथामजों नारजि बुदां अमा राजा सन्थला बिदिसो आंखौ सोबाना गालांनानै सेंग्रा गोरलैफोरबायदिसो बेरायहैदोंना बियो नारजि बुदाङा दे बिदिबालाय थाथ'दो र' आं हांग्रि मोन्दै मोनावबो नागिरहैनोसै एसे मोनबाय बायो खोमा दे जागोन आच्छा बे नारजि बुदां आंखौ सोबानानै एसेबो रिग्रेट खालामफिनाखैना बियो एसेबो उनदाहा जायाखैना बाइक लालायना सेंग्रा गोरलैफोरबायदि बेरायहैबावदोंसो बियो दा फन हरनि आं नोंथाङा जाय मानसिखौ कल खालामगासिनो दङ बियो बेलेग मानसिजों बिजि जागासिनो दङ दसे उनाव फन हर आयु
बावसो सोरजों रायलायगासिनो दङ बियो नारजि बुदाङा देलाय दुदालि मा बुंदोंमोन बुंफिनलाय माबाहाय आंना हौवाया जोबोद गाज्रि नारजि बुदां आंखौ रायबाय थायो बेनिखायनो दुखु जानानै फन हरदों आं नोंनो मा नों हाबा जानायसो होनबा दुदालि औ आं हाबा जानायसो नोंलाय मा होनो आंबो हाबा जानायसो अब्लाथ' नों आंनि खोथाखौ जोबोद मोजाङैनो बुजिगोन हाबा जाबा न'खराव दावराव दावसि जाबा बोरै जायो नंगौ खोथाया सैथो आंबो दिनै न'खराव दावराव दावसि जानायखौ मोननानैनो बाहेरायाव ओंखारबोदों एसे हौवा मानसि मालाय न'खराव दावराव दावसि जाबाबो बाहेरायाव थांनानै गोसोफोरखौ गोजोनग्लाय होनो हायो जों हिनजावफोरालाय बहाथो थांनोसै न'खरावनो रायजानानै न'आवनो थाबाय था ओइ दुदालि ओंखाम खुरना होफैलाय थांगौ नारजि बुदां दोनथ'नोसै आंना बोराया ओंखाम खुरनो खोन्थाहरदों आंखौ दे जागोन आं नोंनो दाहाय फन हरफिनगोन दे दुदालि जागोन दे ओइ नारजि बुदां साला बेयावसो दङ नोङो फैदो जौआ लोंफैदो औलै दिनै दोखो दोखो लोंनांगौ थौ मालाय नारजि बाय जौ लोंनाया मा खना खनलाब्रा एसे रायलायदोंमोनलां रायलायनांगौ जेबो नङा दे आंहाबो माथो खर' नांहैनाय बायदि मोनदोंलै अमृत बिदिखौ ओइ हायाबा बारा दालोंसैलै दाहाय आं बुद्रुना लांनो हानाय नङालै धद बुरबक नोंनिख्रुइथ' खम लोङो जों दिनै खम लोंदोंना आंनिख्रुइसो बांसिन लोंदों माथो गोदनासिम उसिफैलायनाय हनै नारजि बुदाङाबो दंबावोबा लाबोदोलै लोंबावनोसै आं खाना है पीना है जिंदगी जीना है और जिलेले नाचना है क्या पता एक ही तो जिंदगी है कल हो ना हो लागाव नांबाय बायदि मोनबायलां नारजि बुदां नोंनाव ओइ दस्तिफोर दे मेथाइ लगायनानै होदो मा मेथाइ लगायनांगौब्रा खुगा दं खुगाजोंनो खनदोब्रा र होमबा ओइ खाबसे नङा खाबनै नङा खाबथाम नङा खाब्रै नङा आदा बथलबो नङा ओइ लागाव ओइ खाबसे नङा खाबनै नङा खाबथाम नङा खाब्रै नङा आदा बथलबो नङा बथलसे बथलनै बथलथाम बथलफोर जेसेबां दङ गिलानसेबाबो लाबोलै बाजै लाबोदो हाबाब गिलानसे गोजोन बहा मोनबावनांगौ जाखो गैला थांदो न'आव थांदो मोनासिगोन बाखि लोङाब्रा मादै नै थाखा लाबोखादों आं नोंना गैया मालाय मा जानो हनै सन्थलानाथ' दंना बाखिखौनो होलाङा बियो आंनो दिनै जेसेबां सन्थलानि बाखि दं जेसेबां लोंदों आं होगोन दे खालि जौखौल' लाबो गैलाहाय मा फैसा होबाबो लाबोनो हानाय नंला आङो जौआनो गैला होफैदोब्रा नोंथ' मास्टार मावोहाय मास्टार मानसियानो इसिबां जौ लोंबाय दे न'आव थांदो नों मास्टार मानसिना एसे बुजि गोरों लानानै थांदो सानैखौबो जौ गैला धोद साला जेरावबो मास्टाराल' नाम मोनो साला मास्टार साख्रि मावनानै आं गावखौनो पानिस होना लानाय बायदिसो मोनबायलै गोसोबायदि जेरावबो बेरायहैनो हाया गोसोबायदि मिनि खाख्लायनोबो हाया गोसोबायदि जौ लोंना खिन्थिनोबो हाया खालि मास्टार मावनायानो बिदि मास्टार मानसियानो बिदिल' होनना बुंबाय थागोन मानसिफ्रा दाय साला मास्टार थास्टार मावालासिनो पलिटिकेलावसो हाबनोसैलै नंगौथ' आरो ओइ नारजि बुदां आं पलिटिकेल लाइनाव हाबनोसैमोनलै मायाव हाबबाय थालै गथिखे आंनो एसे होनांगौ रब्रा लानानै थांगोन ना नोंखौ बेयाव जौ गैया मा जाखो लांगोन ना बेलेग गलायाव आं सिनायजोबोलै आं लांगोन टेनसन दाला जायखिजाया एबारनि इलेक्सनाव आं एकदमबारे उथिथारनोसै बायदि मोनबाय आं हाखर हाला लामा सामाफोरखौ नायबाय थानो बाबाय आङो दाखालिबो सन्थलाया बे हाखरनि थाखायनो गोलैनांबाय बेनिखायनो आङो आंनि जेसिपिखौ लागोन आङो जेसिपिया आंनि सिम्बल जागोन जेरै नांगोल ट्रेक्टर ओमफ्राय नोंना जेसिपि नामा ओइ नांगोल ट्रेक्टरफोरखौ मिन्थिया आंना जेसिपिसो जेसिपियाव बयबो भट होनांगौ बिनिफ्राय गासिनोबो अमा मासे मासे राननानै होगोन अमाल' होथारगोन होमबा नों अमानि बेसेनखौ बुजियाखै होमबा अमायाबो बेसेबां भेलु गोनां मिथिबाय अमा मासे मासे होयोब्ला बेसेबां लाब जागोन अमा फिसिग्राफ्रा जियानो जादोला नारजिबाय एबा टिकेटखौ आं मोनथारनांगौ जागोन दे बहा जौ मोनो थांनोसै थुदो बेखिनियावनो मोनसे फोसाबावनाय नोंसोर मानो लाइक होनानै गालाङाब्रा आसि बिमाखौ मानो थुनो बायोलै इसिबां नायो 20K 30K 40K गोजोन नायो नोंसोरो बिनि मादाव 7,000 5,000 6,000 जोनाल' माने आसि बिमा दिन्थियो माखासेया मालै आसि बिमायानो गैया नामाब्रा खान्ना गोजा नामा नोंसिनि आसि बिमाफ्रा देब्रा अननानै लाइक होनानै गालां साबसक्राइब खालामनानै गालांब्रा दे बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन